बकुल नों जुदि बे हिन्जावसाखौ जुलि लानायनि थिरांथा लामारबायब्ला फंसे खोथा गोसोआव लाखि नोंहा दिनैनिफ्राय बे नखरजों खुनु सम्पर्क गैला। बिफा जाबाय दे जोंहाथ' नायल' जाल' सासेल' फिसाला जि जाबाय जाबाय हाबाखौनो होनोसै। आं बे खोथाखौ जेब्लाबो गनायनो हाया। मुकुल
नंजों लोगोसे हान्थिलांना जिउनि लामाखौ फैबाय आं दिनै नोंखौ लानानै हान्थिलांना जिउनि लामाखौ